वान्स एगेन आं नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि एबि टेकनिकेल फार्मिं चेनेलाव आं बरायनानै लाबाय। दा दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बेनो जाहैबाय मोनसे जोंहा चाइनिस केबेज होननानै बुङो बर'नि, ओमफ्राय लाइ थोबग्राबो होनो आरो। दा बे आबादनि बिसय आङो नोंथांमोननो एसे भिडिअ लाबोनो आं सानदों। दा बेखौ जायथुनाखि बेक्तिफ्रा मावदों, फंबायफोर, माखासे सिगांनि भिडिअ नोंथांमोना नुखाबाय। दा बिथांमोननावहाय आङो एसे बेखौ मावनायनि जिथुनाखि टेकनिक, आं बेखौ सोंगोन। बेनिफ्राय आंबो थाङो, सिगांनि बोसोराव आं मावदोंमोन, जोङो 3.5 बिगा मावदोंमोन, खिन्थु बे समाव आंहा इउटुब चेनेल गैयामोन। दा बेनिखायनो आं दिन्थिनो हाला। दा बे समावहाय आं बे फंबायमोन मावनायखौ आं दिन्थिगोन। दा फै, बे समावहाय जों भिडिअखौ जोङो जागायलांनि। दा नै बे ब्रादारानो, नोंथांमोना बेखौ सिगांनि भिडिअआव नुखाबाय। दा बेनावहाय एसे जोङो सोंलांनि। जिथु बे आबाद, बेखौ खै बिगायाव मावदों नोंथांमोना? दा जोङो अभारअल जों 5 बिगा मावनो नागिरदोंमोन, 5 बिगा जाजोबाखिसै बियो। अबसे बियो मथा मथि 2 बिगा, 2-2.5 बिगा जोंनि आबादाव दङ बियो। 2-2.5 बिगा? औ। अ, ओमफ्राय बिनि जिथु भेराइटिस, बे मा भेराइटिस? बियो साखाथानि लाबोदोंमोन, साखाथानि। साखाथानि। मेल'डि होननाय। औ, बिनिफ्राय जिथुनाखि बे लाइखौ बेयाव नुदों, साफ्रि साफ्रि नुदों। बेयो साफ्रि साफ्रिया मा बियो? बियो माने बे बिराद बरिया मोजां कम्पानि बियो। बियो सुमु सुमु नङा, बिराद सफ्ट बेयो, बिराद स्मुथ। ओमफ्राय प्लास बियो गोरलैनिफ्रायनो थोबबोखायो बियो। औ, नङा, आंनि सोंथिया बे जिथुनाखि बेयावहाय नैबे साफ्रि साफ्रि जिथु नुदों। औ, कपिफोर बायदि साफ्रि साफ्रि नुदों आरो बे मा जिथु बेयो नैबे? एसे गोदान मडेल होनदों आरोना, बे मोजां थोबबोयो, नैबे मोजां थोबबोग्रा बे एसे। बे लाइआ माने थोबो आरो कपि बायदि? कपि बायदि, बान्दा कपि बायदि। अके, ओमफ्राय ओरैनो बेसेबां मान्थआव बिनि हारभेस्टिंआ जायो? बिनि हारभेस्टिंआ जेनेबा 30निफ्राय 40नि गेजेराव। 30निफ्राय 40 डेज। देसनि गेजेराव। बा बिराद खम समावनो माने बेखौ मोननो हायो आरो। 16 दिनसो जाबाय बियो। औ। 17 दिनसो जाबाय। औ, बिनिफ्राय बेसेबांसो फुलि बेयाव हाबखो? दा बेयाव मथा मथि 7,000सो दं नामा। 7,000? अके। 8,000। औ, दा जों मार्केटिंनि बिसयबो जों थांगोन उनावहाय। जास्ट दा बेयावहाय बिनि जिथु नार्सारिनिफ्राय लानानै गायनायसिम बेखौ एसे आं बिथांनाव सोंनो सानबाय। आदसा, दा बेखौ जिथुनाखि बेयाव जे गायदों, बेखौहाय नोंथांमोना नार्सारि खालामग्रोदोंमोन ना? औ, जों बेखौ प्रि नार्सारि खालामग्रोनाय जादों ट्रेयाव आरो। ट्रेयाव ने? औ। अके, माने प्रि नार्सारि खालामबा मोजां नामा? औ, प्रि नार्सारि खालामबा माने स्पिडा एसे मोजांसिन फैयो माबानिफ्राय, डाइरेक्ट थुनायनिफ्राय। ओमफ्राय डाइरेक्टबो थुनोथ' हायो? डाइरेक्टबो थुनो हायो, ओमफ्राय माने ग्र'थआ एसे खम जायो। ओमफ्राय मिसबो जायो ने? औ, मिस जायो। औ। मिस जानायनि सम्भावना थायो। बिनिफ्राय जिथुनाखि नुदों नोंथांमोननि मालसिं खोबनाय, बेयाव बेसेबां गायदों? जोङो साननाय? मालसिनखौ जों 4 फुटै जों लानाय जादों। 4 फुट आरोना? 4 फुट। औ। ओमफ्राय ट्रेक्टरखौ हालेवनानै बेखौ जावस्लिमनानै जोङो 4 फुटनि खालामनाय जादों। ओमफ्राय बे 4 फुटआव लाइन मोनसेयाव फांथाम गायदों आरो, फांसे, फांनै, फांथाम। अके। ओमफ्राय ओरैजाय 1 फुट इसे बारा आरो, मथा मथि 12निफ्राय 14 इन्सिनि गेजेराव बे 1 फुटनि एसे डिसटेन्स होनानै जों गायनाय जादों आरो। अके, औ, ओमफ्राय बे खाथिद्राया ने? खाथिद्राया, बे ग्रोब जाहैगोन जेब्ला एसे 15 दिनसो उनाव बे फुरा ग्रोब जाहैगोन, फिटिं जाहैजोबगोन बे फुरा टाइट माने ग्रोब बियो जाहैगोन। कफि बायदि थोबजोबखागोन आरोखि ना? बिराद थोबजोबगोन। अके, बेनिफ्राय जिथुनाखि बिनि भेराइटिस, बे भेराइटिसनि बिसय नोंथाङा एसे बुंनो हागोन नामा? अबे भेराइटिसा सबसे बेस्ट, साबसिन आरो? बेनिफ्राय आं नुनायाव बिनि भेराइटिया आपल'निबो दङ। जे जापानिस कम्पानि ना करियान मोनथाय, करियानमोन खोमा बियो। आपल'आ बेबो मोजां आरो बेजों लोगोसे साखाथा, साखाथानि दा जों गायनाय साखाथाया मोननै मोनथाम रोखोमनि फैयो। मोनसे सुमु गोनां फैयो, मोनसे सुमु गैयै फैयो। बे सुमु गैयै आरो? सुमु गैयै, एखेबारे सफ्ट बियो। बिराद soft। जोङो नंगौ। बेखौ सालादजों जायो, प्लास बार्गारावबो होयो खोमा। बार्गारनिफ्राय होनाया एसे बेनिफ्राय स्मुथसिन। औ। बेखौ बार्गाराव होनाय जाया, अबा बेखौ गोथाङै रय सालाद जों बानायनाय जायो। आচ্ছা, बे जिथु बेगर जोलै, बेखौ नोंथांमोना बहानिफ्राय बेखौहाय लानाय जादोंमोन? बे बेगरखौ आङो स्पेसियेलि आं बेलेगनिफ्राय अर्डार खालामना लादोंमोन। जोंना गहपुरनि जोंना जे फेमास नार्सारि स्टर घनश्याम सालिसा, बेनिफ्राय जों बेखौ, आं बेखौ स्पेसियेल अर्डार खालामना लाबोनाय जादों। बे आंनि बेलेगनि गुबुन मोननाय भिडिअ नङा। नोंथांमोना नुगोन, बिथांनि आङो जिथुनाखि शप बा दखान, आं बेखौहाय गुबुन भिडिअ होखाबाय। थिगानो, बेनिफ्राय खै पेकेटसो नोंथांमोना लाबोदों? पेकेटसेयाव बेसेबांसो थायो? बिनि बेगरनि कुवालिटि, बेनिफ्राय बे बेगरनि प्राइसआ बेसेबांसो? ओरैनो जेनेबा बेगरनि दामाथ' लिरनायाथ' गोबां थायो, अब्लाबो जों एसे जोंना माने जों थांबाय थानायखाय जोंना एसे सोब बुस्थुफ्रानो जोंनि दामा खम जायो। जुदि नोंथांमोनाबो नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन। जोंनि रेटआ बेलेग, नोंसोरनि लायनाया बेलेग जागोन। जों बेखौ 300 थाखानि लाबोनाय जादों। नोंसोर बे रामाव जोंसो मोननाय नङा बेखौ। 300 आरो? जों बेखौ एमआरपिया जेनेबा एसे बारा आरो ने? 600 ना मा लिरनाय दं। 600 आरो MRP आ ने? जों रेगुलार कास्ट'मार जोङो बिनिफ्राय घनश्याम सालिसानिफ्राय नोंसोर सोंबानो मिथिगोन जोंनि नामखौ, अब्ला जोंना एसे बेलेग जायो आरो। औ, दा जोबोद मोजां नुदों। बेनिफ्राय जिथुनाखि बेखौहाय गायनायनि मेथड, नोंथाङा बेखौ एसे खोन्थानो हागोन नामा जे नार्सारिनिफ्राय लानानै बेयावहाय नार्सारि खालामजेननायनिफ्राय लानानै बेसेबां दिनावहाय बेखौ गायनांगौ जायो, नोंथाङा बेखौ एसे खोन्थानो हागोन नामा? नार्सारियाव जेनेबा ट्रेयाव सोनायाथ' जेनेबा बारा गोबाव लाया। ट्रेयाव सोनाया ट्रे सोखांनाय लोगो लोगो सोनायनि 3-4 सिनि उनाव बे लोगो लोगो बेरबोखायो। बेरनायनि उनाव जिखुनु ट्रेयाव 12 दिननिफ्राय 15 दिनसिमावनो नों बेखौ ट्रेनिफ्राय बख'नानै आराम गायस्लाय जायो। गायस्लायनाया। 12निफ्राय 13 दिनावनो आरो। बे ट्रेनिफ्राय गायस्लायनो हायो बेखौ। औ, बेनिफ्राय बिनि हारभेस्टिंआ बेसेबांसो दिनजोंहाय बेखौ बिनि हागोन? हारभेस्टिंआ जेनेब्ला जों लाबाय खोब 30निफ्राय 40नि गेजेराव। बेखौ दा हागोन जोंहा आरो। 16-17 दिना जाबाय बियो। एसे सम जिखुनु सप्तानै हमना ला 14-15 दिनसोआव बेबायदि खावसे समाव जों बेखौ हारभेस्टिं खालामनो जागोन। जों देग्लाय बेखौ गिदिर खालामनाय जाया, खारन मार्केटआ देग्लाय कम्पिटिसना एसे बारा जादों। ओंखायनो जों एसे खमावनो बांद्राय थोबनायनि सिगांनो जोङो हारभेस्टिंखौ खालामनाय जासिगोन। औ, थिगानो। बेनिफ्राय बेयावहाय जिथुनाखि जोंहा हासारथ' होनांगौ जायो, दा हासारखौ नोंथांमोना माबायदि हासारखौ रोखोमै जोङो होदों, मा मा हालौनायावनो हासार जों होनाय होदों? जादों। मा मा हासार होदों? हासाराव जोङो होनाय जादों केमिकेल हिसाबै डिपि, सुपार, पटास, ओमफ्राय एम्फौनि एसे होनाय जादों, हान्टारफोर होनाय जादों, ओमफ्राय रोदानि थाखाय सेब्रुटफोर होनाय जादों। बे आबादखौहाय अर्गानिकै मावनो हागोन ना हाया? अर्गानिकै मावनो हायो, हागोन। गोबोरखिजों बेखौ मोजाङै हालेवनानै मोजां हायाव आरो ना बारिनि हायाव। अर्गानिक मेनिउर हिसाबै गोबोरखि आरो। औ, organic ओमफ्राय हिसाबै। ब्रयलार खिजों हागोन ना हाया बायदि? ब्रयलार खिजों एक नम्बर जाहैगोन बे ब्रयलार खिजों। एक नम्बर आरो ना? एक मानो होनबा नम्बर। नाइट्रजेन दङ बेयावहाय। नाइट्रजेन हिसाबै। औ, दा बेयावहाय माखासे जोंहा जे बिनि माबाखौ नुबाय, बिनिफ्राय बेयावहाय हानि सार्च खालामनायफ्रा फिन बेसेसो खालामनो गोनां हानि जायो? सार्चआ जुदि लाइफोरखौ गायोब्ला, बेफोरखौ गायोब्ला खुब मोजां फिन खालामनाय जायो। मथा मथि 7-8 बारा नांगोन बेखौ मोजां खालामनो थाखाय। 7-8 बार हालेवनांगोन आरो। अब्लासो मोजां रोदाया माने सिङाव हाबलांनो हायो। रोदाया जेब्ला सिङाव मोजां हाबलांगोन, अब्लासो दंफाङा माबाया दंफां मोजां जौबोनो हागोन आरो। दा बेखायनो रोदाखौ सापर्ट खालामनो थाखाय 8 बारसो हालेवनांगौ जायो। आलिनि डिसटेन्सआ माने? आलिनि डिसटेन्सआ गेजेराव 1 फुट। औ, 1 फुटनि। गेजेराव 1 फुट। बिनिफ्राय बारलांदों, जेब्ला बियो एसे सम जाबावगोन, 10-12 दिन उनाव बे फुरा खोबजोबगोन आरो। खोबजोबगोन आरो। हाबजायै जागोन। खोबजोबगोन, औ। दा बेनिफ्राय बेयावहाय हासाराथ' इसेबां माने हासारनि इसेबां माबा गैया, गोनांथि खारन नङा आरो एसे सायाव खम हासारावनो हायो आरो ने? खम हासारावनो हायो। ओमफ्राय सायाव गेजेराव सारफांनांगौ जायो बै एम्फौनि थाखाय, एम्फौआ जानो नागिरो। बे एम्फौ जायैनि थाखाय एसे माबाखौ सारनाय जायो, इउकारफोरखौ सारना होनाय जायो गेजेर गेजेर। ब्लाइटफोर जायो नामा ओमफ्राय? ब्लाइट दासिमावथ' गैया। अखा खमबा ब्लाइट जानायनि सम्भाबना थायाबाव, खारन फुलि नार्सारि खालामनाय समावनो माबाखौ होनाय जायो जोङो, सेफ रुटफोरखौ एसे होफानाय जायो। बेखायनो आरो। दा बिनि जिथुनाखि जोंहा मार्केट, बे मार्केटआ माबायदि जागोन? मोनसेयावहाय थोबसेयावहाय, थोबसे होननांसिगोन, थोबसेयावहाय जोङो बेसेबांसो प्राइस जोङो बेवहाय मोनगोन? दासिमावथ' दाथ' बुहुत खमाव जानानै दङ। आंनि मिथिनायाव जुदि दंफाङा फिसाब्ला फांनैजोंसो 10 थाखा ना 15 थाखा मोनदों खोमा। फांनैजोंसो 10, 10-15? दासिमाव एसे बिदि जानानै दङ। होमब्लाबोथ' लस गैया। लस जेबो गैया। मथा मथि बेयावहाय बेसेबांसो जिथु नोंसिना बेयावहाय बेसेबां होन्दोंमोन, 2.5 बिगा? 2.5 बिगायाव बेसेबांसो खरस थांदोंमोन? 2.5 बिगायाव खमा हालौनाय हिसाबै लादो नोङो, जेनेब्ला 8 बार हालौबाबो 8 4 3200 जाखायो हालौनायानो। हालौनाय प्लास मालसिन खोबनाय मथा मथि बिदिनो 12निफ्राय 12-14 हाजारसो थांगोनदां बेयाव। 12-14 हाजार थांगोन आरोखि। अके, होमबा रिटार्न्सआ बेसेबां बायदि मोनदों गासै? बेसेबां फुलि दं होनदों? बेयाव 6-7 हाजारनि खाथियाव दं बेयाव। 7 हाजारखौनो हमदो, 7 हाजारब्ला इन्टु खालामदो। औ, बेसेबां जागोन? अ, मथा मथि जेनेब्ला बे फुलि गायनायखौ नायोब्ला 10 थाखायै मोनब्लाबो जोङो एसे देरहोनानै आरो एसे देरहोबावनानै, दा देरबावाखै, देरब्ला मथा मथि 80, 70-80आ बेयाव मोनहैनो हागोन आरो। एप्रक्सलि आरो बेयाव मोनगोन आरो। खोब समनि गेजेरावनो, खम समनि गेजेरावनो। खिन्थु एसे लेटबो जाबाय। सिगां जुदि बेखौहाय खालामनो हायोमोनबा दामा बारा एसे मोनगौमोन। दामा बारा मोनगौमोन बेयाव। 15 थाखा गाहाम मोनगौमोन, 15-20 थाखा स्टार्टिंआव मोनगौमोन आरो। आं खोनानाय बायदिबा जोंहा जिथुनाखि डिसेम्बराव जायफ्रा बेखौहाय खालामदों, हारभेस्टिं खालामनो हादों, बिथांमोना 25 थाखा, 20 थाखा मोनदों होननानै बुंदों आरो। 20, 15 थाखा बिसोर मोनहैनो हादों। खारन जोंना एसे लेट मावनांगौनि खोथाया बेनो जाहैबाय, आं दहायनो नोंसिनो जेरैबायदि होनदोंमोन, थांनाय लास्ट जे कालि फुजानि अखामोन, बेयावहाय जोंना एसे दै थानाय जायगा हिसाबै जों हायाखै आरो। मावाखैमोन। हायाखै, नङाबा जोङो रेडि खालामगासिनो। होमब्लाबो खुब खम समनि समावनो बेखौ मोननायखाय बेयाव माने खुनु लस गैया आरोखि आरो जेबो बारा लस गैया बेयाव। बारा माने खरसबो थाङा ने? औ, दा जिथुनाखि मार्केटनि बिसय नोंथाङा एसे बुंनो हागोन नामा, जिथु बे मार्केटखौ? गुबुनाव साप्लाय हरो ना लकेलावनो बेखौहाय नोंथांमोना फाननाय मार्केटनि जायो? सोमोन्दैथ' दासिमाव जोंनि बेयावहाय बिसेस खरि माने आंजों कन्टेक्टआ गोबां मानसिफ्रानो दङ। औ, लकेलानो आरो। लकेल कन्टेक्ट जोंनि जायगायावनो लांफैयो जोंना। जायगानिफ्रायनो गारिजों थिखोना लांफैयो जों, खानानै जास्ट खानानैल' होनांगौ, बेनिफ्राय थिखोना लांफैखायो। औ, जेबो प्रब्लेम गैया आरो मार्केटनि? जेबो problem गैया मार्केटनि थाखाय। अके। दा फंनैसो नोंथाङा एसे जायफोर जे आबादारिफोर सोरबाफोर जुदि बे आबादखौ मावनो सानोब्ला नोंथाङा बिनि सायाव माबा मोनसे बिथांमोनखौ साजेसन होनो सानो नामा? बे आबादनि सोमोन्दै जुदि बे चाइनिस थोबग्राखौ लायोबा फार्स्टआवनो नोंसोरो मोजां भेराइटिखौ ला, थगायजानो नाङा। नोंनि फार्स्ट आबादनि लस जानाया मायाव जायो? बे बेगर चुज खालामनायाव। ओमफ्राय हायोबा बेखौ नभेम्बरफोरनिफ्रायनो माव स्टार्टिं हिसाबै, अब्ला नोंहा बांसिन प्रफिट मोनो। दै होनांगोन नामा एसे? बाव दासिमावथ' जों जेबो जोंना दलहा हिसाबै जों दै होनायनि बेबस्था गैया, जोंना दै होआखै, दाबो खनसेबो होआखै आरो ब्लाइटनि खनसेबो होआखै। औ, thank you.